So आं बयबो रायजो राजाफोरनाव बेखौनो खावलायगोन एसे इउनिटि हिसाबै नोंसोरो एसे पार्टी हिसाबै आं बेयावनो दाबो दङ आं बेयावनो थालांबाय थागोन आवगोलबो दंखायोमोन आरो आं साफ्रामखौबो आंनि सापर्टारफोरखौहाय गुरैयै खावलायहरो गोसो सिंनिफ्राय नोंसोर साफ्रामखौबो अननानै आं खावलायहरो जे जों पार्टीखौ फोथांनानै दोननांगोन आरो जों बे पार्टीजोंनो भटखौबो होनांगोन नोंसोर नांगालावनो थुनांगोन भटखौबो आंनि बे गुरैयै साफ्रामबो रायजो राजाफोरनाव रिक्वेस्ट खालामनाय खुलुमबाय बयखौबो रायजो राजाफोरखौ respected members of the press and my dear people. Today I stand before you with humility. Yes, I could not secure the party ticket for the upcoming MLA election. But one thing, let me make clear that my commitment was not to a ticket, but it was to the people. In politics, like position, it may come, it may go, but service remains forever. It is a permanent. I respect party's decision and I remained as a disciplined workers. However, like my voice for the people and my fight for the development and my dedication for this region will remain forever, and this is will not end here. बयबो रायजो राजाफोरनि थाखाय आं जे थांखिखौ लानानै ओंखारदोंमोन बे थांखिया जेब्लायबो आं जे एनार्जिखौ लानानै सार्भिस होबोदोंमोन आंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि थाखाय बे आंनि सार्भिसा आंनि आखायाव पावारा था बा माबा मोनसे पस्टआव थायाबाबो एस इटिसैनो थांबाय थागोन sometimes it may be a setback but it is not a end like we have to support each other and I always like very grateful to every my dear people. I'm very much thankful who stood by me with trust and love, and my service for the people will be always same with the same energy, and my fight for the development and dedication for this reason will not end here. Thank you. नोंथाङा टिकेटखौ मोनासै नाथाय नोंथांनि सापर्टार्सफोरा नोंथांनि सायावहाय निर्दलीयनि माबा मोनसे आसा खालामनाय दं नामा? दङ बिभिन्न जायगानिफ्राय जोंनि गसाइगाव इच एन्ड एभ्रि कर्नार जेराव आं गिदिंदोंमोन नायदिंदोंमोन आरो लोगो हमनानै फैदों बहुत रायजो राजाखौ बिसोरनिफ्राय कल फैदों आंनावहाय दिनैबो बहुत कल फैदों मर्निं आरो मैया मोनायावबो बहुत कल फैदों गावसिनि दुखु मोननायखौ फोरमायहरदों बुंदों निर्दलीयनि खोथाखौबो बुंदों किन्तु आं बेवहाय थाङा आं निर्दलीयआव समर्थन होआ कारन आं एसे पार्टीनिफ्रायसो आं दाबिखादोंमोन थ' आं पार्टीखौहाय जेब्लायबो रेसपेक्ट होयो आरो हाइकमान्डनि जे डिसिसन लादों आं बेखौबो आंनि गोसो सिंनिफ्रायनो आं रेसपेक्ट दोनो सन्मानाव दोनो आं बेखौहाय निर्दलीयआव थांनानै माने आं रावखौबो डिसरेसपेक्ट खालामनो लुबैया
आरो आङो आंनि गासिबो सापर्टारफोरखौहाय आंनि अनजालि बिब' बिनानावमोन आरो अनजालु बिदा फंबायमोन साफ्रामखौबो आं खावलायो पार्टिनि डिसिसनानो थिगैनो दङ जायखौखि हरा मानो बियो मोजाङैनो जादों आं बयखौबो जाय केन्डिडेटखौ दा सेलेक्ट खालामदों बेजोंनो समर्थन होफा आरो आंनि गोसोआबो गोजोननाय मोनगोन। मोनसे खोथा मेम, आंहा बिनि सायाव बिराद आफस'स हयथ' पावारा आंनि आखायाव फैयोमोनबा आं निस्सय बेखौहाय बे 5 बोसोराव आं जेबायदि एनार्जेटिक आंनि एनार्जिखौ लानानै आं सार्भिसखौ होनो लुगैदोंमोन आं हागौमोन आरो बयनिबो सापर्ट होनाय जेबायदि आंजों गसंथानाय आं नुबोदोंमोन रायजो राजाफोरनि आङो बेखौ 100% आं होलांनो हागौमोन आंहा बेखौहाय बिराद आसा दङमोन खिन्थु दासिमबो आंहा मोनसे आसा दङ आंनि साफ्रोमबो गसाइगाव बासिन्दाफोरनि थाखाय आं बे सार्भिसखौ आंनि आखायाव पावार दंबाबो गैयाबाबो आरो आंनाव माबाफोर मोनसे पस्ट गैयाबाबो आं बे सार्भिसखौ विथ फुल एनार्जि एस इट इज आं होलांबाय थागोन। एस ए डक्टर आंहा सार्भिस पाब्लिकफोरजों टाच आप दंखायोमोन आं जेबायदि सार्भिस होबोदोंमोन बे प्लेटफर्मा आंनि थाखाय फिसामोन आं बिनि थाखायनो मोनसे पलिटिकेल फिल्डआव ओंखारदोंमोन ताकि आंनि प्लेटफर्मखौ एसे गुवार खालामनो थाखाय पाब्लिक सार्भिस होनो थाखाय आङो सार्भिसा आंनि आखायाव पावारा गैयाबाबो आंनि सार्भिसखौ एस ए ससियेल वार्कार हिसाबै आङो जेब्लायबो होलांबाय थागोन। नोंथांमोन साफ्रोमबो आंखौ लोगो मोनबाय थागोन।